Pula no alam so cover explain video YouTube channel wa norong ni bagi katal explain video tubui paika paithak jora video no naidi norong ni bagi koktuma kaham tubui paika Tripura haste ni phataro kolaswa rung surung tongna ni hinei wansuk tongnai rokno te sep ni hoite subasuk khlaijak nai hinei saka te sep President Borom Gunang Sajra Debroma bote bosaka official Facebook page ni bising tui khlai sini mobile number rinai norok sungbai contact khaidi tei Tripura wo je college committee division committee no help khlaidi hinsaka hambai Sarikaham जों दिनै नंनो रिंमानि कारन कांगाय जों साइमानो जे चिनि त्रिपुरा हास्टेनि होते गोबां मा रोंसोनाय दं त्रिपुरानि फातारो प्रति बছर एभ्रि इयार नो परिना बागै थाङो ओंखाय जों परिना बागै थांमोनि बिसिङाव जों साइमानो जे एभ्रि इयार परिना थाङो किन्तु हाइपानो जों कायसा प्रब्लेम बा जागा कसार नुजागो जे चिनि त्रिपुरानि स्टुडेन्ट रो बा चिनि पेरेन्ट्स रो जों कामकाय रो कानेक्शन करै कॉलेज बाय चिनि फातारो केवल चिनि आसक सिनिदा जायति बुसिरो करै जतनि आबुनि बागै जोंहा कॉलेज नि कामकाय प्रॉपर इनफॉरमेशन नाहाय कारै जों गोबां मा थर्ड पार्टी नि याकि एडमिशन खालाय जागो खालायमानि यागुलो ओ जे थर्ड पार्टी नि एडमिशन खालायमानि यागुलो जों गोबां मा प्रॉब्लेम नि आजागा जों नुजागो आ प्रॉब्लेम नति गोबां मा स्टूडेंट गोबां मा पेरेंट्स ऑफ सिन थानि खाय ने जों आमनो माने बाहायके तेबो कम खायमा जेहेतु जों स्टूडेंट फेडरेशन नामुनो जों बाहायके ठीक खालायमा नामुन बागै जों दिनै ऑपरेशन दिनजांमानि ते आमुन बागै न दिनै जों रंनि बोसनाव थायमानि कम गांगाय चिनि त्रिपुरा हास्टेनि गोबां मा रोंसोनाय रग एभ्रि इयार थाङै दङ ते प्रॉब्लेम बो जों नुजागो जे जागा जों मैक्सिमाम नुजागो जे थर्ड पार्टी बाय थांमानि परे आ जागा बर कॉलेज फीस गामगाय रिजा गया बर स्टूडेंट ऑफ पे खायमानि परे फानो आबुनि यागुलो निनि एग्जाम मा आसु गया आबुनि यागुलो आमहाय गोबां मा प्रॉब्लेम तो स्टूडेंट तो प्रॉब्लेम लायो आबुनि लगी लगी जे चिनि पेरेंट्स रो कारण बर से रां बाय पैसा बाय सपोर्ट खायमानि स्टूडेंट उनो पढनन बागै चिनि आमा बाबु सं तो बर बतेबो प्रॉब्लेम फेस खालायो ते जों आबुनि कोनो एक्शन बना हारमाया जों साइमानो सब समय एभ्रि इयार नमाहाय खुंगि दं जों नंनि निउस चैनल लो जों नुइ दं नमाहाय तो आबुन बागै न जों बाहायके जों सुबाय मान जेहेतु जों रो जों सोंना रंनि बदल आबुन बागै जों दिनै कायसा साखलाय मुंखुइ हेमानि जों ताकलानि सिमि चिनि TISF ते गोबां मा स्टूडेंट फेडरेशन बाय जों मिलिवै मेनलि जों TISF दंनाय आबुनि याबुलो चिनि कुबनि स्टेट कुबनि आजागनि रिजनल स्टूडेंट फेडरेशन बो दंनाय नरम न जों एडमिशन नि बागै जों हेल्प खायमानाय माने नरम जुदि केव फातर एडमिशन ना हाना मुसुंखा नरम जुदि कोनो बेंगलोर फान परिना मुसुंखा नरम दिल्ली परिना मुसुंखा नरम देहरादून न गुवाहाटी चिन नॉर्थ ईस्ट नि बिसिङाव मेघालय रबो परिना गांगा जों नंनो जुबानाय बाय स्टुडेंट खायनाय जोंनो कोनो फीस कोनो रां जोंनो रिना नांगिया जों बास नंनो कॉलेज साजेस्ट खायमानो कारण ऑफ इनफॉरमेशन साइमियाके जों थानि कालेक्ट खायमानो देन नरम जुदि एडमिशन ना हाना फुरु कोनो असुबिदा गै जों डाइरेक्ट चिनि कॉलेज बाय जों टाइ अप खाताबु चिनि कॉलेज बाय जों याखन खा गोबां मा रेस्पेक्टेड कॉलेज रक चिनि नॉर्थ ईस्ट नि ते इंडिया नि जेमन चिनि सेंट्रल इन दिल्ली नि कॉलेज रक दङ देहरादून नि कॉलेज रक दङ बेंगलोर नि गोबां मा कॉलेज रक जों जत माने टाइ अप थाका जे फुल इनफॉरमेशन दिवै जाते केबो कोनो प्रॉब्लेम ताक लाइथं सुकांनि सिमनो सिगमनो क्योर खायमाननि बागै बा अमनि प्रिवेंशन हामानन बागै जों स्टेप नाहारजाका नरक चिनि ओ जागानि होते TISF नि जुदि कोनो हेल्प नांगागा सुबा जों नांखानो एडमिशन ना हानागा जों चिनि नंबर डिटेल्स चिनि TISF नि फेसबुक पेज दङ त्रिपुरा इंडिजिनियस स्टूडेंट फेडरेशन नि आजागाव जों रिजागनाय ओ TISF नि जतो चिनि डिविजन दङ जतो डिस्ट्रिक्ट न डिविजन नि नंबर कन्वेनर दङ जों नंबर दिनाय नर बर बाय कांटेक्ट खायमाने यागुलो नर कॉलेज नि इनफॉरमेशन बो कॉलेज बाहाय बर नंनो प्रोवाइड खायनाय आबुनि यागुलो नंनि फी स्ट्रक्चर न बाहायगा थाङा एडमिशन नंनाय जों जतो नंनो जुबानाय कारण जोंहा जागाव ऑफिशियली बो गोबां बर बाय मीटिं खाय जों बर बाय अलरेडी टाइ अप हुनखा टाइ अप मन यागुलो जों नंनो कॉलेज नि नंबर जुदि नंग नांखाय जों मंनो बदिनाय नंनो कॉलेज नि हयतो हेल्प खायजानाय चिनि हयतो हेल्प खायजानाय without any cost जों कोनो अजागाव जों लांनो हायो कोनो बया जेहेतु चिनि TISF नि सामु जे एभ्रि इयार न प्रॉब्लेम जों नुगो आबुन बागै जों स्टेप ना जागा ताकलानि सिमि जाते तैसा उलनि सिमि जाते आंदि तांथुं आबुनि बागै जतन अ प्रेस मीडिया नि अंगै
आं दिनै TISN नि प्रेसिडेन्ट चिन लगियर TISN गोबां बदल ब्लक दङ माने डिभिजननि सरि आगरतला दङ महनपुर सिमना गोबां स्कुलनि इनचार्ज दङ कलेजनि इनचार्ज जतन नंग तिनियर आसुगै नंग सुबानादरि सिङाव जागा रिडिं जा त्रिपुरा तो जों एडमिशन हेल्प खाइनो दङ गोबां कलेज दङ सो आउट अफ त्रिपुरा नि जेटा इशू दङनि तिनि सिमि जों सेंजाखा नरक जोंनाव गोरोङै मानो सोंबाय जोंनि डिटेल्स अफ TISN नि जोंनि फेसबुक पेज दङ त्रिपुरा इन्डिजिनियास स्टुडेन्ट फेडरेशन बफोरन सिमि सेंजाखा नंग चांजांनाय अमो एडमिशन तो जों अलरेडी गोबां जारा जों सिननाय दङ बर' ngैनो दंखा जों अलरेडी गोबां एडमिशन बो खाइबायखा तो जारा साइबाय याखौ बंनि बागैबो जों साइबानिना बागै नरमनि तरफायते जों साख्लाय दङ तिनि सिमि साख्लाय जाखा न तिनि सिमि पानो जों कन्टेक्ट खाइमानो खानापानो खाइमानो जे ताबो एडमिशन सिजन दंनाय जों जेसे हेल्प खाइमानो जों अब